बे देग्लायनि बे जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान एबा गेदेर साननि मुङै आङो बयबो नायगिरिनिसिम आरो नोंथांमोननि चेनेलनिसिम हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। स' बर'दिननिसिम बेनो मेसेज, जों बयबो अनज्लायनानै गोरोबनानै थानांगौ। बे जोंनि थाखाय रंजानायनि सान, गोजोननायनि सान। बेखायनो जोङो रंजा बाजायै बयबो गोरोबनानै खौसेयै रावबो रावजोंबो एना एनि गैयै जासे, रावबो रावखौबो धोरोम लानानै इनाय अनागारि खालामाजासे जों बयबो गोरोबनानै बयबो अनज्लायनानै बे मैयानिफ्रायनो गाजा गोमजा बे प्रग्रामखौ खुंगासिनो, बेनि सोमोन्दै मा बुङो? गोजोनथोंसै। जों मैया 24 तारिख मोनाबिलिनिफ्राय बे बरदिनखौ खुंबाय थादों, बे 2022 मायथाइनि। जों बे बरदिनखौ रंजानायनि बा फालिनायनि उद्देশ্যआनो जाबाय जा जिसु ख्रिस्ट' जि जोंनि पापनि थाखाय जोनोम जाबाय। दिनैनिफ्राय प्राय 2022 बोसोर सिगां बिथाङा जोंनि बुहुमाव जोनोम जाफैबाय आरो बे बुहुमाव जोनोम जानानै थारैनो जों जायफोर पापआव गोग्लैना थानाय मानसि, बे पापआव गोग्लैना थानाय मानसिफोरनि उद्धारनि थाखाय बा बोखांनो थाखाय बिथाङा जोनोम जादोंमोन। दायो जों बिनि मुङावनो बे जिसु ख्रिस्ट'आ जोंनि पापनि थाखाय बे बुहुमाव फैनायनि थाखायनो थारैनो जोङो खोब गोसो रंजानायजों रंजानाय जायो आरो बे फारिलाइखौ बिहेखै 24 तारिख मोनाबिलिनिफ्राय प्राय 26 तारिखसिम फालिनाय जायो आरो। खोनानो मोन्दों नोंथांमोननि बे गामियावनो गिबि माबाखौ गायसनजेनदों होननानै। जोंनि बे बरिगाव मण्डलिया बा गिर्जाया 1914 मायथाइनि 27 जानुवारियाव गायसनजादोंमोन आरो बिहेखै बे समाव जोंनि बे जायगाथिं खुनु ख्रिस्टियान बिदि गामि गैयामोन बा मण्डलि गैयामोन। बे बरि गामियानोल'मोन आरो सिगांसिन बे आमेरिकानिफ्राय फैनाय G.R. केम्फर, जर्ज रिचार्ड केम्फर बिथाङा फैनायमोन आरो बिथाङा जोंनि मण्डलियाव अबयसे बिथांखौ जों लिंनासो लाबोनायमोन। गुवाहाटीयाव बिथाङा दंफैयोमोन आरो बिथांखौ लिंना लाबोनानै जोंनि मण्डलिया बे 1914 मायथाइनि 27 जानुवारियाव गायसनजादोंमोन। अबयसे ओरैबायसा जे जोंनि बे बरिगाव मण्डलिया बाप्टिस्टआवसो सोलायदों। 1870 मायथाइयावनो जोंनि बरिगाव मण्डलिया गायसनजादोंमोन 1870 आरो बेयो अबयसे बाप्टिस्ट नङामोन, CNI-मोन आरो चार्चेस अफ नर्थ इण्डिया बेबायदि गिर्जामोन। खिन्थु उनावहाय नैबे बाप्टिस्टआवहाय जों सोलायनाय जादों आरो बे बर' बाप्टिस्ट कनभेनसन जिथु दङ, गेदेर मोनसे बर' बाप्टिस्ट कनभेनसन सभा, बिनि भितराव बे प्रथम बाप्टिस्ट हिसाबै गायसनजादों आरो CNI-आव